खुलुमबाय आंनि मुङा धरना दिया नार्जारि। खुलुमबाय आंनि मुङा धरना इन्दिरा रामसियारि। जोंनो दाबो माखासे लेखाया जोंनो थोआखै जादों। बे लेखाफोरनि मुङानो जाबाय सानखान्थि। बे सानखान्थि लेखाया जोंनो गांसेबो मोनफैयाखै। क्लास 10आव जग्राफिनि थाखाय गोनांथि जादों, बेनिखायनो जोंनि थाखाय जग्राफिखौ नांगौ जादों। जोंनि एग्जामा खाथि जाबाय, बेनिखायनो जोंनो फरायनो थाखाय उसुबिदा जादों। बेखायनो जोंनो बे लेखाफोरखौ गोनांथि जादों। खुलुमबाय आंनि मुङा धरना दिया नार्जारि। आङो उपेन्द्र नाथ ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि 9 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसुलि। जोंनो दाबो माखासे लेखाया जोंनो थोआखै जादों। बे लेखाफोरनि मुङानो जाबाय सानखान्थि। बे सानखान्थि लेखाया जोंनो गांसेबो मोनफैयाखै आरो समाज बिगियान लेखाया जोंनो थोआखै जादों आरो जग्राफियाबो जोंनो गांथाम गांब्रै थोआखै जादों। जोंनि एग्जामा खाथि जाबाय, बेनिखायनो जोंनो फरायनो थाखाय उसुबिदा जादों। बेखायनो जोंनो बे लेखाफोरखौ गोनांथि जादों। एसेनोसै, गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा धरना इन्दिरा रामसियारि। आं इउ.एन. मेम'रियेल बर' गोजौ फरायसालियाव फरायफुबाय थानाय 10 थाखोनि सासे फरायसुलि। जोंनि बे थाखो 10नि आनजादा खाथि सफैगासिनो, बेनिखायनो जोंनि क्लास 10आव जग्राफिनि थाखाय गोनांथि जादों। बेनिखायनो जोंनि थाखाय जग्राफिखौ नांगौ जादों। बेनिखायनो जग्राफिखौ थाब मोनफैगोन होननानै आसा खालामनाय जायो।